हेलो गाइस गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेल गासैखौबो बराय जाबाय नोंथांमोना नायगासिनो दा एमबि ब्लग चेनेल स गाइस बिराद गोबाव उनाव दिनैसो मोनसे ब्लग फैलायबाय आरोना ओमफ्राय दिनैनि ब्लगानो जाहैबाय माने जा बिदाया दंफां हायदो आरोना ओमफ्राय जोङो इखौनो जा फंबायजों आंजों दिनै साइकेलजोंनो थांनांबाय आरोना जों दा सानैजोंनो थांगासिनो आरोना नै साइकेलजों थांगासिनो नै जाबाय जोंनि सनि मन्दिर आरोना इयाव सनिबारबाथाय माबायो इयाव फुजिफोर लाबो आरो उदालबारियाव जोंनिखि जालाङोमोन ओमफ्राय बेयाव दा जोंनिया बानायमोन नालाय ओमफ्राय इखि खाथिना इयावनो दं नालाय इयावनो लाबोबाय आरो ओमफ्राय जों दा सानैजों थांबाय दोङो साइकेल सालायनो हादों नोङो साइकेल सालायनो हादों माने लामायाबो माने बिराद अबस्था माबायदि आरोना लामाफोरा ओमफ्राय जों दायो थांगासिनो देखायगोन आरोना नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायलांथोदो चलो चलते हैं आसका नै लामाखैनो थांबाय दङ बेजोंनो आरोना नै अन्थाइ गोजा पिचबो जायाखै आरोना लामाया नै सलाय साइकेला मोजां थ' सिगां आरो ग्रोब ग्रोब मोनहैगो जा फिल्ड दं आरोना थ' सलाय मोजां सलाय जान थांबाय दं आरोना नोंथांमोनाल' नायलांबाय था इन्टारेस्टेड बा गाइस मोनथ'वाखै आरोना जों दायो थांबाय दङ ओमफ्राय एसे हानो दंबोयो होनबावदों आरोना जोबनायालाय जोब्बाय बेनिफ्राय बाङाय आथा दङ होननायखाय बेखौ हाजोबनो होननानै माबादो दा थांबाय दङ नै लामाखैनो यासो बाप्रे होलांदो आंखौ दहैनो माने लिंफैगासिनो आरोना उन्दुनासो दंमोन आङो ओमफ्राय थौ जाबालाय आरो आंखौ फोजाना लाबोबाय मालाय उन्दुनायखौ सेस खालामबाय आरो दिनै दा थांबाय दङ देखते रहो भिडिअ को अच्छा लगे नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ देखायलांबाय थागोन लामा सिनाय हागोन हाया नोङो लामा सिनाय हागोन हाया हा हाया ओजा नङा ओजा सिदा थांबाय दा नै इजा थांबाय दं आरोना नै नायनो इजानो थांबाय दङ जोङो माने ओजा दलं मोनसे दं होनदों माने ओइ जा थांबायगोन सिगाङाव दलं मोनसे दंना शिब मन्दिर होनो नालाय ओजा थांबाय दङ हे बखे लाबोदोंलै जा मोनसे माने दलङा बायदो आरोना अबस्था गैया नायनो हागोन ओरै बायदो नै दलङा गेमबो जाना दं दा इजा सिगां थांगोन ओजा नायलांबाय देखायलां थ' ओइ जानो हाबनांगोन चलो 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 चलते रहो मोनसिगोन बारा गोलाव गैला गाइस बारा गोलाव गैला आरोना लामायाबो जोङो ओमफ्राय दा थांगासिनो नोंथांमोनाल' नायलांबाय था बबे थाङो बबे मायो जोङो देखायलांबाय थागोन बबेबा हाग्रा सिंनिखि एब्लेना लामाफोरखौ मोनाबाय इब्लि थाङो दा जोङो थांबाय दं नै लामाफोरखौ नायनो हागोन अबस्थायानो गैया लामाफोरा नै मा होनो आरो दा आरो दलङासो बायलांसिगोन माने स' गाइस जों दायो लामाखौ फाइनालि मोनबायानो होनजायो माने मोनबायानो आरोना ओमफ्राय नैजा थांगोन आरोना जों गेटखै जा ओंखारलांसै लामाया माबायदि माने बुंना आरोना इयाव दैमा दं नै मोजांथार आरोना दैया मोजांखा थान्दानो गरम बोथोर बायदि जायो ओमफ्राय लामाखै थांबाय दं नै लामाया जानो ज' नायलांबाय थादो मोनसिगोन नालाय दसे जोंबो नायनानै ओमफ्राय डाइरेक्ट लाबोखानोसै आरोना नै ओजों फैबाय माने लामाखौनो आन्दायबो थादोंमोन फैनानै नै जा फैबाय आन्दायदोंमोन जा इखौनो सालाय इमान माबा खालामना फैदो लागावगासिनो हानायानो थांनि र' नायनो आयदै ओइ दंना गैला
मा होनो जोंना माबा खालामनानै सब लाबोजोबखांबाय आरो ना नै आसला बज'दो आंनि उनाव नै ओमफ्राय जोङो पुरा माबाफोरखौ लाखाजोब्बाय आरो ना लाजोब्बाय उनाव सासे दं नै नामा ओमफ्राय दिनै ब्लगा बेखिनियानोसै आरो ना ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय कमेन्ट ओमफ्राय सोलोंनोबा साबस्क्राइब खालामबानो थ' बेखिनियानो आरो ना थ' जों दायो थांगासिनो आरो ना लामाखै थांगासिनो जों नै नागोन जेने थेनेसै दै नङाबाथ' गोलो जादों ना बुस्थुआ इयावबो बाय अजन दङ नेना थांगासिनो लामाखैजा आरो मानसिया अजन दंना नै थांगासिनो थ' दिनै भिडिअ बेखिनियानो आरो ना बाय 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 होना मोना बाय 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 बाय